No. Guys, नै फाइनली आंनि गुगल एडसेन्स पिना मोनफैबाय आरोना बेसेबां खुसि आङो माय गड फाग्ला जासिगोन आंनि लाइफनि गल माय ड्रिम गाइस आई लाभ यू दा एडसेन्स पिन मोनफैबाय गाइस ओरैबायदि खुसि आं दिनै वाव माय गड फाग्ला आंनि बे खुजालि गोनां खिथुखौ खनसे बुना देखायनोसै आं Seriously, what the fuck are you doing? Oh my god! Oh yeah! Yo, Zauliyang dinay nungni takay bisibak si hazasi. Ayo pagla. So guys, oरैबायदि माने excited menang beko नायनो थाखाय जितु AdSense pin आंनि आयु फाग्ला मानसिफोरना 21 दिन सोरनाबा 22 दिनाव फैयो आंना साला मास मोनसेनि उनाव फैदों आरोना गाइस बेनिखायनो आं खुसियानो लाख'नो हाला अभार एक्साइटेड जालांबाय आरोना गाइसमोन Oh my god गाइस आं गिदिर इउटिउबार जानो हादाहा आंनि गला बेनोमोन आं खनसे नायनो लुगैदोंमोन आरोना मानसिफोरा बुंबाय थायो सोरनाबा एडसेन्स पिन सप्तासेनि उनाव सोरबा सप्तानि उनाव फैदों एडसेन्स पिना मा जिनिस आं बेखौ नायनो थाखायनो बिराद एक्साइटेडमोन ओमफ्राय बेनि थाखायनो आं सिगाङाव इउटिउब चेनेल खननै खुलिखांबाय खनसे खुलिदों रिबड इउटिउब चेनेल खनसे खुलिदों टपन बर' इउटिउब चेनेल किन्तु खनसेयावबो आङो बेबायदि मनिटाइज खालामनो हायाखै चेनेलखौ ओमफ्राय नै फाइनेलि नैबे आंनि लास्ट खामोन आं बेनि उनाव आं इउटिउब गारखानायनि टारगेट खामोन आरोना ओमफ्राय फाइनेलि नै गाइस दिनै मोनफैबाय आंनि इउटिउब चेनेल गुगल एडसेन्सनि पिना स' गाइस जावलिया आं दिनै गाइस लाभ इउ अल नोंथांमोननि अननायाव आंनि नै दिनै पिना मोनफैबाय स' गाइस आंनि गोसो गोरबो समफ्लसिं गासै आमाय थुख्ल'निफ्राय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनाय गासैखौबो जासिहरबाय आं खुलुमबाय गाइसमोन लाभ इउ अल आई लाभ यू गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनदों दे गाइसमोन माने दिनै आं बे एडसेन्स पिनखौ मोननायनि थाखाय दिनै भिडिअ खालामबाय आङो थ' आंनि फुजालि गोनां खिथुखौब्लाबो नोंथांमोननो देखायजोबथारबाय आं दिनै गाइसमोन आयौ उफाय गैया थ' गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय